गुबुन जायगायाव जुदि मोनब्रै मोनबा गाहाम जुदि माने रावा अफिसियेल लेंगुवेज जुदि जायोब्ला आसामाव जोंनिया मानो बर' रावा ओइचटिएल हाबनाय हिसाबै मानो माने अफिसियेल लेंगुवेज मानो जाया बे 2016 जानाखि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय गभर्नर नटिफिकेसन बेखौ नैबे गेजेट नटिफिकेसन गेजेरजों 2020 आव फोसावनाय जाबाय गेजेट नटिफिकेसनजों जे सारा आसामनि जेसेबां जिल्ला दं बे बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जासिगोन होननानै बेखौ फोसावनाय जाबाय आरोखि बर'फोरनिया एफा गिदिर संग्राम खालामबाय नोङो प्रमद बर'मोनहा एनडिपि अस्त्र लानानै माने आन्दलन खालामबाय एकर्ड खालामबाय 2020 जानाखि 27 माने जानुवारिनि एकर्ड बिटिआर एकर्ड होनना बुंदों बे बिटिआर एकर्डआव 6.2 आव लिरनानै लाबोबाय जाबाय बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जासिगोन होननानै जोंनि बर' नेताफ्रा बिराद बमा गावबाय फुरथि खालामबाय बिराद मोनबाय साननानै लाबाय अथ'सो जोंहा बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय मोनखानाय आं दहाय बुंबादों फारि फारि बुंखादों गासिबो एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बे बिटिआर सुक्तियाव जानाखि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि एकर्ड खालामनानै लाबोबाय बिनि परिनामसो मा जाखो दिनै एस'सियेट जोंखौ माने बिटिसिआवबो हरनाय जाबाय दानिया असमिया भाषासो माने कम्पालसारि माने अफिसियेल लेंगुवेज जाबाय बर' रावा जास्ट ओरैनो एस'सियेट ओमफ्राय आसामाव खुनु जायगायाव मख'जायाखिसै एथ' लासिं सिं एथ' दुरभाग्य दिनै जोंनि नेताफ्रा बिनि सायाव मा बुङो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा बुङो दिनै मानो सिरि आरो दिनै नैबे जानाखि डिसिसन लादोंमोन थांनाय जानाखि माबा दा मा होनो 14 एप्रिल 2025 आव जानाखि केबिनेट डिसिसन लानानै हरबाय बेखौ केबिनेट डिसिसन लानानै होबाय जे कम्पालसारि अफिसियेल लेंगुवेज जासिगोन असमिया भाषा थ्रुआउट आसाम दा बे समाव जोंना दंमोन माने केबिनेट मन्थ्रि उल्खावग्रा ब्रह्म दा नै बिसोर साइलेन्ट मानो सिरि थाखो मानो जेबो फंसे खोथा बुंदिया अब्ला जों बोरै आसा खालामनो हायो जोंनि माने केबिनेट मन्थ्रि इउजि ब्रह्ममोनहा सिरि बे समाव जेबो बुङाब्ला रायजो राजाफ्रा बोरै बिसोरजों बोरै बिसास खालामनांगौ बोरै मोजां मोनबानांगौ आरो जोंनि रावा बोरै जाबावो जालाय बिदिलाय माथो जों जोबस्रांनो लामा फैबाय दा रायजोफ्रा साबधान जानांसिगोन रायजो बोरैबानिफ्राय बुजिनो सेस्था खालामनांसिगोन गोथौयै नङाबा जाथिया जोबलांसै फारि फारि दा ओंखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायो बेखौ जों स्ट्रंलि जों बेखौ अप'ज खालामनांगौ आपत्ति खालामनांगौ आरो दिनै थुनलाइ आफादखौबो जों लुबैयो बिथांमोना बेखौ अप'ज खालामनांगौ बिदि जाहाथे जाया आरो जों इतिमध्य जोंनिफ्राय जनजाति सुरक्षा मन्थ्रिनिफ्राय जों माने स्टेटमेन्ट पेपाराव हरबाय जों लिरनानै हरबाय जों बेखौ गासिबो दा दिनै गुबुन गुबुन इन्टेलेक्सुवेलफ्राबो दिनै आफादफ्रा दिनै जातीय आफादफ्रा बर' साहित्य सभा फरायसा आफाद बेखौ अप'ज खालामनांगौ जों बेखौ खावलायो जोङो रायजो राजाफोरखौ बयखौबो खुलुमहरनाय जाबाय जोङो आसा खालामो रायजोफोर बयबो रंजालि बैसागुखौ मोजां मोजां फालिबाय सुख गोजोनै बारहोबाय जोंनि गेजेराव गोजोन अनलायनाय जों लाबोबाय दा दुखुनांथाव बाथ्रा नैबेनो जाहैबाय जोङो जोबोद मोजाङै रंजादों हालो दैलो बैसागु फालिदों जों बे समावनो खिन्थु बर' हारिनि गेजेराव मोनसे दुखुनांथाव रादाब जों आरोबाव जों मोनलायबाय दा जों बेखौ दाखालि बैसागु समावनो होनांगौमोन खिन्थु बे रंजाफुनाय समाव बे गाज्रि रादाबखौ होयोब्ला बयनिबो गोसोआव दुखु होनाय जागोन होननानै जों होनाय जायाखै जोबोद दुखुनांथाव रायजोफोर माने हारि बुथारनायनि बेबायदि मोनफा मोनफा जुदि सरकारनिफ्राय बिथोन फैबाय थायोब्ला बे हारिया बोरै सान्थि मोनबावनो बे हारिया बोरै सुख जाबावनो दा रंजानाय समावबो जोंनो मोनसे अर्डार दिहुनना होदों रायजोफोरनो बे 14 एप्रिल 2025 14 एप्रिल 2025 बेयाव मोनसे आसाम बर्डनिफ्राय बिथोन हरबाय जे असमिया भाषाया सारा आसामावनो कम्पालसारि अफिसियेल लेंगुवेज जासिगोन होननानै बुंना हरबाय दा बिटिसि आवबो असमिया भाषाया कम्पालसारि लेंगुवेज जासिगोन दा बुंदों बिटिसि आव माथ्र इंलिसजों लोगोसे बाहायनो हागोन ओरैना बुंदों ओमफ्राय बिटिसिनि बादै इसिबां माने डिस्ट्रिक्टफोर दङ आउटसाइड बिटिसि बेयाव गासिबो कम्पालसारि जागोन असमिया भाषाया ओमफ्राय बेवहाय बर' भाषानि खुनु मेनसन गैया ओमफ्राय बेयाव इंराजिनि भाषानि बुंदों इंराजि भाषा थाफागोन बेखौ बुंदों ओमफ्राय कर्ट कासारिफ्राव इंराजि भाषा सोलिगोन ओमफ्राय ओजों कासाराव बेंगलि भाषा थागोन ओमफ्राय पार्बत्य ओनसोल बेयाव थागोन गावसिनि भाषा बेखौ बुंदों दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो जाबाय साननांगौ बाथ्राया बेनो जाबाय जे रायजोफोर बे भाषाखौ जाबसिनना होनाय लोगो लोगोनो असमिया भाषाया कम्पालसारि जानाय लोगो लोगोनो
दिनै बर'फ्रा बे बाहेरानि जायनाखि आसामनि डिस्ट्रिक्टफोरनि बर'फोर दिनै बिसोरो बर'खौ माने बाद होनानै असमिया भाषानि जिथु लिरनां सुरु जाबाय अफिसफ्राव गासैबो कम्पालसारि जिखि लिरा असमिया भाषा लिरनांगौ होनदों दा असमिया भाषा जुदि कम्पालसारि लिरनांगौ जायोब्ला दा बर' मिडियाम फरायनाया जोंना गारसिगोन रायजोफोर बर' मिडियाम फरायनायखौ गारसिगोन बर'आनो सोलिलाब्ला बाहेरायाव होनब्ला जों मा खालामबावनो दा असमियाखौसो दिनै फरायनायनि बेबस्था लासिगोन दा बे खायदाखौनो दिनै आसाम सरकारा बेखौ माने कम्पालसारि खालामहरदों बर' मिडियामा ओरैनो थैलांगासिनो दङ आरो बर' मिडियामखौ गुरुत्व होआखिसै दा बे हिसाबै दिनै बर' फरायनायखौ बर'फ्रा गारसिगोन बे जिनिसखौ जों दिनै नुबोगासिनो दङ दा नुनाय जाबाय दा रायजोफोर जोङो जोबोद खस्थ' खालामनानै जोङो 1985आव जोङो 16 एप्रिल बेयाव मोनसे नटिफिकेसन मोन्दों जों अर्डार मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफाद बड'फा उपेन्द्र ब्रह्म दंमोन जों दंमोन बे समाव ज'नो बिराद जुजिदों जोङो आन्दलन खालामदों सानसुमा खुंगुर बसुमतारीमोन खरेन्द्र बसुमतारी बालिराम बर'मोन आरो बेजों नांलायनानै जों आसाम गभर्नमेन्टआ बाध्य खालामनानै बिसोरो 16 एप्रिल 1985आव मोनसे गेजेट नटिफिकेसन दिहुननानै बर' रावखौ क'क्राझार आरो अदालगुरियाव मोनसे अफिसियेल लेंगुवेज खालामनानै होनाय जादों 1985आव आरो बिनि उनाव जेब्ला 2003आव बिटिसि इलेक्सन जायो सरि बिटिसि एकर्ड जायो बे बिटिसि एकर्ड जाब्ला बर' रावखौ 8 सिडुलाव सोनो हादों ओमफ्राय 8 सिडुलाव सोनाय लोगो लोगो बर' रावखौ बिटिसिनि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जादों बर' रावा बिटिसि अफिसियेल लेंगुवेजमोन दा खिन्थु बेखौ बोखारनानै दिनै असमिया रावा कम्पालसारि जाबाय ओमफ्राय बर' रावखौ जास्ट इंराजिजोंल' एसे मर्यादा गैथारै बाहायनो हागोन बेखौ बुंनाय जाबाय आरोखि दा बे जाबाय ओमफ्राय जेब्ला बर' रावा 8 सिडुल हाबो बिनि उनावनो जिहेतु बर' रावा आसामनि असमिया रावजों समान समान मोनसे मर्यादा गोनां जाबाय आसामनि असमिया रावा एसेबां मर्यादा दं बर' रावाबो एखे मर्यादा दं बेसेबां बेसेबां सन्मान दं बर'आवबो एखे सन्मान दं बेसेबां बेसेबां स्टेटास दं जाबो दं दा गथिखे बर' रावखौ माने 8 सिडुलाव सोनाय लोगो लोगो बर' रावा आसामनि जेसेबां जिल्ला दं बेफ्रावबो आसाम असमियाजों लोगोसे अफिसियेल लेंगुवेज जाफानांगौसोमोन बेसो जानांगौमोन खिन्थु बेखौ खालामाखिसै होमब्लाबो आसाम सरकारा नैबे माने माबानि गेजेरजों अर्डारनि गेजेरजों 2016आव 5 फेब्रुवारियाव आसामनि जेसेबां जिल्लाफोर दङ बे जिल्लाफ्राव बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जादों बे आरोखि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय माबा जादों 2016 15 फेब्रुवारियाव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जादों दा बे आफ्टार माने साइनिं बिटिसि एकर्ड बे जाफैबाय ओमफ्राय दाना जोङो लुबैदोंमोन जे बर' रावा माने एस'सियेट नङाजासेनो आसामजों असमिया भाषाजों समान समान बेबो अफिसियेल लेंगुवेज जानांगौ होननानै जों लुबैदोंमोन मानोना इण्डियाआव गोबां स्टेटफोर दं जे स्टेटआव मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा गाहाम अफिसियेल लेंगुवेज दङ दा जेनेबा उदाहरन हिसाबै सिक्किमाव नायदो सिक्किमाव इंलिस नेपालि सिक्किमिस लेपचा बे भाषाया अफिसियेल लेंगुवेज बे जायगायाव ओमफ्राय बिदिनो हारियानाव दं हिन्दी पान्जाबि बे सेकेन्ड लेंगुवेज दा बे दङ ओमफ्राय जम्मु काश्मीरावथ' एखेबारे माबाथार काश्मीरी डगरी उर्दु हिन्दी इंलिस मोनबा बे मोनबा भाषाया जम्मु काश्मीराव अफिसियेल लेंगुवेज ओमफ्राय पन्डिचेरियाव तामिल तेलुगु मालायालम इंलिस बे माने बे जायगानि अफिसियेल लेंगुवेज दा गुबुन जायगायाव जुदि मोनब्रै मोनबा गाहाम जुदि माने रावा अफिसियेल लेंगुवेज जुदि जायोब्ला आसामाव जोंनिया मानो बर' रावा 8 सिडुलाव हाबनाय हिसाबै मानो माने अफिसियेल लेंगुवेज मानो जाया जोंनाबो जानांगौमोन जायाखिसै दा थेवबो नोङो 2016आव जे एस'सियेट खालामना होबाय आरो बे जिनिसा माबायावनो आरोबाव 2020आव बे 2016नि जानाखि अफिसियेल लेंगुवेज खालामनाय गभर्नर नटिफिकेसन बेखौ नैबे गेजेट नटिफिकेसननि गेजेरजों 2020आव फोसावनाय जाबाय गेजेट नटिफिकेसनजों जे सारा आसामनि जेसेबां जिल्ला दं बे बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जासिगोन होननानै बेखौ फोसावनाय जाबाय आरोखि 2020नि 15 डिसेम्बरनिफ्राय जागोन आरोखि दा बेमोन आरोखि
दुर्भाग्यआ मा जादों जोंनिया बर'फोरनिया एफा गिदिर संग्राम खालामबाय नोङो प्रमद बर'मोनहा एनडिपि अस्त्र लानानै माने आन्दलन खालामबाय एकर्ड खालामबाय 2020 जानाखि 27 माने जानुवारिनि एकर्ड बिटिआर एकर्ड नाम बुंदों बे बिटिआर एकर्डआव 6.2 लिरनानै लाबोबाय जाबाय बर' रावखौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाय जासिगोन होननानै दा जोंनि बर' नेताफ्रा बिराद बमा गावबाय फुरथि खालामबाय बिराद मोनबाय साननानै लाबाय अथ'सो जोंहा बर' रावा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाखानाय मोनखानाय आं दहाय बुंबादों फारि फारि बुंखादों गासिबो एस'सियेट अफिसियेल जाखानाय दा गथिखे नों बोरैहाय बे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज सुक्तिखौ मारै खालामफिनगोन नोङो खालामब्ला नोङो बर' रावा अफिसियेल लेंगुवेज जानांगौ होननानै सुक्ति खालामब्ला बे मोजां जायोमोन खिन्थु बेखौ खालामब्ला एस'सियेट खालामबाय बिराद फुरथि खालामबाय बमा गावबाय रंजाबाय नों दिनै बेनि फरायनायाव मा मोनखो बे नोंसिनि बे बिटिआर सुक्तियाव जानाखि एस'सियेट अफिसियेल लेंगुवेजनि एकर्ड खालामनानै लाबोबाय बिनि परिनामसो मा जाखो दिनै एस'सियेट जोंखौ माने बिटिसिआवबो हरनाय जाबाय दानिया असमिया भाषासो माने कम्पालसारि माने अफिसियेल लेंगुवेज जाबाय बर' रावा जास्ट ओरैनो एस'सियेट ओमफ्राय आसामाव खुनु जायगायाव मख'जायाखिसै एथ' लासिं सिं एथ' दुर्भाग्य दिनै जोंनि नेताफ्रा बिनि सायाव मा बुङो जोंनि दैदेनगिरिफ्रा मा बुङो दिनै मानो सिरि आरो दिनै नैबे जानाखि डिसिसन लादोंमोन थांनाय जानाखि माबा दा मा होनो 14 एप्रिल 2025 जानाखि केबिनेट डिसिसन लानानै हरबाय बेखौ केबिनेट डिसिसन लानानै होबाय जे कम्पालसारि अफिसियेल लेंगुवेज जासिगोन असमिया भाषा थ्रुआउट आसाम दा बे समाव जोंना दंमोन माने केबिनेट मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म माने बिसोर साइलेन्ट मानो सिरि थाखो मानो जेबो फंसे खोथा बुंदिया अब्ला जों बोरै आसा खालामनो हायो जोंनि माने केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्ममोना सिरि बे समाव जेबो बुङाब्ला रायजो राजाफ्रा बोरै बिसास खालामनांगौ बोरै मोजां मोननांगौ आरो जोंनि रावा बोरै जाबावौ जालाय बिदिलाय माथो जों जोबस्रांनो लामा फैबाय जोबसिगोन जोङो दा दिनै बेखौनो जों रंजा खुसि खालामबाय थादों नै जोंनाव अफिसियेल लेंगुवेज माने माबा डिक्लेयार होबाय एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज नै दाख्लै बे नटिफिकेसनखौ 16 थारिखआव जानाखि आसाम माने केबिनेट डिसिसन लाबाय बे डिसिसनखौ जोंना प्रमद बर'आ एखेबारे बुजिया सोमजिया धन्यबाद होबाय चिफ मिनिस्टारखौ लासिं सिं बे सासे चिफनि माने माबा नामा बे आखु जानाय नङा बेयाव मा दं मा जागोन बेखौ सिन्था खालामाजासे बे चिफ मिनिस्टारखौ बरायबाय बिराद साबायखर बावबाय लासिं सिं आरोखि बिदि जायो नामा दा बिथाङा गावनि माबायाव लिरना हरदों चिफ मिनिस्टारखौ बरायबाय थेंक्स हरदों लासिं सिं नोंनि बर' रावा दिनै बिटिसिआव माने अफिसियेल लेंगुवेजथार दानो दिनै बेखौ डिक्लेयार खालामबाय नों अब्लाबो चिफ मिनिस्टारखौ माने धन्यबाद होबाय नोङो आरो दिनै नोंनि बर' रावा सारा माने आसामनि डिस्ट्रिक्टफ्राव एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जानानै दंखाथारो एखेबारे दा नों बेखौ दिनै डिक्लेयार खालामनानै नोङो इंलिस बाहायनो हागोन होनना बुंबाय बर' रावनिखौनो मेनसन गैया अब्लाबो नों चिफ मिनिस्टारखौ माने नोङो थेंक्स हरबाय नों माबायदि मानसि जागोन प्रमद बर' लासिं सिंनो बिराद दुखुनांथाव जाबाय आरोखि दा दिनै जोङो प्रमद बर'जों जाय थाफायो बिसोरबो जोङो साननो लुबैयो आरोखि बुंनोबो लुबैयो जे बिसोरजों माने थाफाग्रा जायनाखि लेखा गोरों मानसिफोर बिसोर माने सिरि बिसोर बुद्धियानो गैला नामा बिसोर माने स्टाडियानो गैला नामा जेबो बेखौनो माने बुंला नामा प्रमद बर'खौ आरो बिदि भुल मावबाय थानोसै नामा जाहाथे जों मिथियोना दिनै मोनफा दिनै जोबलांगासिनो दं आसाम सरकारा दिनै बिटिसि सिफायनायनि थाखाय मोनफा पलिसि लागासिनो दं मोनफा बिटिसिनि गेजेरजों मावगासिनो दं होमब्लाबो जोंना सिरि दा होमब्लाबो जोंना लिडारफ्रा माने बाख्नायो चिफ मिनिस्टारखौ बाख्नायो माबा एखेबारे माबानि अमित शाहनि दैदेननायाव नरेन्द्र मदिनि दैदेननायाव दिनै बिटिआर सुक्तिया मावफुंजाबाय लागासिनो दं बिटिआर सुक्ति मावफुंनाया बेनो रायजोफोर बेनो बेखौनो होनदों बर' जाति बुथारनायनि बिटिआर सुक्ति मावफुंनाय दा बेखौनो बुंदों 80% मावफुंबाय होननाया नैबेनो दा नैबे जे हरदों जे असमिया रावा जे कम्पालसारि जाबाय ओमफ्राय माने असमिया रावखौ दिनै कम्पालसारि खालामनानै बर' रावखौ दिनै नेग्लेक्ट खालामबाय गावनि रावखौ दा बेनो बे बिटिआर सुक्ति बादियै एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज खालामनाया बिटिसिआव जे एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज जाबाय बेनि मावफुंनाय बेखौनो होनना बुंदों दा रायजोफोरा साबधान जानांसिगोन रायजोफोर एबारनिफ्राय बुजिनो सेस्था खालामनांसिगोन गोथौयै नङाबा जाथिया जोबलांसै फारि दा ओंखायनो बयबो रायजो राजाखौ खावलायो बेखौ जों स्ट्रंलि जों बेखौ अप'ज खालामनांगौ आपत्ति खालामनांगौ आरो दिनै थुनलाइ आफादखौबो जों लुबैयो बिथांमोना बेखौ अप'ज खालामनांगौ बिदि जाहाथे जाया आरो जों इतिमध्य जोंनिफ्राय जनजाति सुरक्षा मन्चनिफ्राय जों माने स्टेटमेन्ट पेपाराव हरबाय जों लिरनानै हरबाय जों बेखौ गासिबो दा दिनै गुबुन इन्टेलेक्सुवेलफ्राबो दिनै आफादफ्रा दिनै जातीय आफादफ्रा बर' साहित्य सभा फरायसा आफाद बेखौ अप'ज खालामनांगौ जों बेखौ खावलायो